दावखा बावगारदो बेफोर गासै खोथाखौ बावगारदो सानसे सम मोजां सम फैगोन जोंनि मादै दावखा मादै दावखा हनै जाफुङा नोंखौ लोगो हमोनो बिनिखाय लानानै फैदों जाफुं बै उन्दै समाव आंनि आखायाव बाननो मोननाय जाफुङा नों औ बेनो जाफुङा उन्दै समाव जोंनि आखाइजों बेखौ खामनाय बानाय फेदेरनाया बेनो नाथाय नायलाय बेसेबांबा सेंग्रा जाबाय बेसेबांबा महरा सोलायथारबाय जोंनि अननायजों दोननाय नामखौनो दाबोसिम गाबज्रिनानै दङ नोंखौ ना जाफुं मा खबर लानानै फैदों नों जोंनियाव गोसोआव गोबां गोनो गोथो दङ आंनि बिमाया सोर सासेया आरो आंनि बिफाया माब्रै आं बेखौ जोबोर नायनो गोसो खोनानो मोनदों दावखा होननाय सासे आइजोआबो आंनि बिमा होननानै दा इसा होननाया आंनि गुबै बिमा ना दावखा होननाया आंनि गुबै बिमा आं मोनथिनो हास्थायो मानो होनोब्ला सैथो खोथाखौ दाबोसिम आंनो रावबो खोन्थायाखै अन्नानै खोन्थागोन ना आंनि गुबै बिमाया सोर जाफुं खोन्थानांगौ ना खोन्थानाङा आंबो गोबां कनफिउस जाबाय नाथाय जिहेतु नोङो मोनथिनो थाखाय बेसिम फैथारबायब्ला नों मोनथिनो लानायानो मोजां जासिगोन बा आंबो नोंनो खोन्थानो होननानै हास्थायबाय जाफुङाबा सानसे समाव जों सानैया नोंनि बिमा बिफामोन खाफालाव दङब्ला नोंनो जोंनि फिसामोन आरो जोंनो नोंनि बिमा बिफामोन नाथाय खाफालाव गैया जोंहा जाफुङाबा नोंनि जोनोमगिरि बिमाया इसायासो नाथाय जोनोम जाखांनायनि उनावनो बोरैबा दावराव दावसि एना एनि जालायनायाव नोंखौ जों खांनो होननानै लानानै फैनाय जादोंमोन उन्दै समथाराव नोंनि बिमा बिफाया नोंखौ आलाय सिलाय खालामनायाव नोंखौ जों लानानै खांफैनो गोनां जादोंमोन नंगौना बिदिब्ला एथ'ग्राब काहानि जाखोमानानै दङ जेराव आंबो खाखोमानानै थानो गोनां जादोंमोन नालाय जेबोखौनो मोनथियामोन औ आबा जाफुं बे जाफुं नामखौबो जोंनो दोननायमोन नोंखौ आरो नोंखौ जोंनो खांनायमोन नाथाय बबे लामा ससेनिफ्राय जोनोमगिरि बिमा बिफा ओंखारनानै फैखो खबर मोननायलाय नोंखौ लानानै थांनाय जाबाय अब्लाबो जों नोंखौ दाबो गावनि फिसा बायदि सानो बिदिब्ला आंनि जिउ दिङाया एथ'ग्राब जेथो गोनां बिदिब्ला दिनै आंनि गोनो गोथो साननाया जाफुंबाय आं मोनथिनो हास्थायोमोन आंनि जोनोमगिरि बिमाया दावखाया ना इसाया मोनथि मोनबाय इसाया नाथाय जोनोमखौ होदों आंनि बिमा इसाया आंखौ फोथांदों बिमा दावखाया बिदिब्ला बांसिन बेसेनानो बिमा दावखानियावसो दङ जोनोम होग्राया होगोन नाथाय जोनोम होखांनायनि उनाव खांग्रा गैयाब्लाथ' बे माब्लाबाबो थांनानै थाया औ आफा जाफुं आंसो नोंखौ खांनाय बायदि जादों नाथाय लामा ससेयावसो नोंखौ लांदों नाथाय आंनि बिफाखौबोथ' आं नायनो लुबैयो आंनि बिफाखौथ' आं दाबोसिम नुवाखैनो आंनि बिफाया माबायदि आरो बियो मानो जेलाव दङ दावखा बेफोर बाथ्राखौ बिनि सिगाङाव बुङैयानो मोजां जासिगोन नामा बेनो बेफोर खोथाखौ मोनथिहोयैयानो मोजां जासिगोन नामा जाफुं नों बेफोरखौलाय मानोथो सोंबाय थाखो हामा बेफोरखौ सोंबाय थानो नों दाबो उन्दै बैसो नों जेब्ला गिदिर जागोन सेंग्रा जागोन नों गावनो हारसिंनो मोनथिगोन औ आफा जाफुं नोंनि बिफाया जेलाव मानो दङ आरो नोंनि बिफानि महरा माब्रै आरो नोंनि बिफा गुबैया सोर बेफोरखौ नों उनाव मोनथिसिगोन हारसिंनो जेब्ला नों देरगोन नोंसोर खोन्थाला आरोना बिदिब्ला आफा जाफुं खोन्थानोलाय हायो नाथाय खोन्थाखांनायनि उनाव दे माखासे बिस जानानै फैगोन बेफोरखौ गिनाय मोनदों नों बेफोरखौ दा मिथिथ' नों उन्दैथ' दावखा जाफुंसना फैदों बिनि थाखाय जानाय लोंनाय जगार खालामहै आरो बियो जानानै मा मोजां मोनो बेखौ सों बेखौ संनानै जाहोबिनो दैजि नों न'आव फैदों आंखौ लोगो हमग्रालासे बहा देवानि मारिहैदों नोङो गोख्रै फै न'आव आयै फैगोन ना नोङो थांगोन आयै र'
र' होननानैसो बुंबावदों गोख्रै फै। खोनासंनाय जामाय, नोंबो फैबाय जेब्ला, नोंबो दिनै बोथिसेखौ आफा जाफुंजों लोगोसे जाहानावनो ओंखाम जालांदो। खोनासं, ओंखाम जानो फैयाखै आङो, आंहा खर'आनो गाज्रि जानानै दङ। दैजि, फैयोबा फैद', नङाबा मोनसिगोनसो नोङो। थौदो आगै थांनोसै। दैजि, ओंखाम जालांदो। औ, ओंखाम जालांदो। उनाव थांबानो जाबाय दे, ओंखामखौ आन्था जानानै थांब्लानो जाबाय। नांला, हनै आइया जोबोर रागा जोंदों। नङाब्ला बाबा जाफुं, नों थालां। उनाव जाफैनोसै नामा? बेखौबो आं गालांनो बोरै, नङाब्ला न'खरनि मानसिफोरा आंखौ गासैबो रायगोन। मालाबा जाफैथोंसै। थादो दे, थांनोसै। गथ'आ बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै फैदोंमोन, बोथिसे ओंखाम जाहोनो साननायखौबो जाहोनो मोनासै। जाफुं, नों मानो साननैसोनि जिउखौ लानानै जोंनि गेजेराव फैफ्लायामोन? जोंखौ जेब्लायबो दुखुल' होयो नों। आबै, जाफुङा बहा थांदों? जाफुंखौ नुदों नामा? नुवाखैथ'। जाफुंखौ न'आव थानानै नागिरबाय थाबा मोनो नामा? मालाय जाफुंजों दैजिजों दाउखालाहानि न'आव थांदों। नंमारगौ? हाब, मालाथो सानैजों बेफोरबायदि थांखोमाखो बिसोरलाय, खोन्थायालासे? आंसो दानि लेंनानै लाना फैदों। राजा, नों नोंनि आइमोनजों थादो दे, आं थांनोसै। जाफुं, बहा थाङामोन नोङो? आं बेरायहैदोंमोन। बेरायहैदोंसो होनदों नोङो, दाउखामानि न'आव मानो थांनांगौ? मानोना सैथो बिमाया सोर बेखौ बिसा लानो थाखाय थांदोंमोन। खोनाबायना आबै? एथ' उन्दै गथ'आनो दिनै बिमा बिफा बिसार खालामनो रोंबाय। आबै, बे गथ'आ आंखौलाय नायगोन ना नाया जाखो सानसे समाव? दाउखामोनखौसो बियो गावनि जोनोमगिरि बिमा बिफा खालामना लासिगोन ना माथो? बेबायदिसो मोनबाय आं। दाउखामोना माबा बुद्धि फोरोंनानै हरखो, दिनै बियो आंजों बेबायदि गोखा बाथ्रा रायलायबाय? आबै, नायलाय बियो एथ' उन्दै गथ'आनो दिनै माबायदि बुंनो रोंखो? आं बेखौ बेयाव दोननो हानाय नंला। बेखौ आङो दानो दिनैनो लानानै थांनोसै आंनि न'आव। बे गथ'खौ बेयाव दोनोब्ला आं गावनि गथ'खौ खोमानासो लानाय जागोन। आं दानो थांखानोसै बे गथ'खौ लानानै। जाफुं, जाफुं, सिखारलाय सिखार। जाफुं, खोनादोंना नोङो? आं नोंखौ बेबायदि जागायाव दोननो हानाय नंला। नोंखौ दिने दिने आं जोबोर गाज्रियाव गाज्रि नुलांबाय। बेनिखायनो नोंखौ थौ होजों गामियाव लानानै थांनोसै आं। जाफुं, नों उन्दुलाङाखै? हले मिन्थिखा, जल्दि आंनि खोथाखौ खोनासङोबा खोनासं। नों दासो रुम सिङाव हाबफैनानै बिसिनायाव गोलैनाय आन्थायावनो नों उन्दुलांगोन नामा? नों उन्दुलाङाखै, गोख्रै खोनासं, उथि होननानै बुंदों, नङाब्ला नोंखौ नै दानो बुगोनसो आङो। जाफुं, आं रागा जोंनांगौबा दानो बुसिगोनसो नोंखौ। जल्दि उथि, थौ गामियाव थांनोसै। आं दहायनिफ्रायनो सिरि थानायखायसो थानाय, नङाब्ला आंबो बुंफिननो होनब्ला हायोमोन। सानफ्रोमबो मोनसेनि खोथायावनो माथो नोङो दाना आंखौ बुनोल' होनो। जोनोम जाखांनानै गोरलै समावनो आंखौ आलाय आन्थानि मालायनो हरनो हादोंब्ला दोनैलाय मानो बुनो हाया? मा बुंखो नों? औ, बुंदों आं। नों जुदि गियानि बिमामोनब्ला, मोजां बिमामोनब्ला, जोथोन लाग्रा बिमामोनब्ला, जोनोम जाखांनाय लोगो लोगो आंखौ गोरबोआव लानो अनगायै मानो आंखौ आलाय आन्थानि मालायनि आखायाव सौहैलायनो जाया आङो? नोंनो बेफोरखौ सोर बुंनो फोरोङा? रावबो फोरोङाखै, आंनि मेलेमजों आं बुंदों। उन्दै समावनो आंखौ आलाय आन्थानि खालामनानै नों जुदि थिगमोनब्ला आं दिनै मालायनि आखायाव मानो देरहैनो मोनखो? दासो मालाया फेदेरखा लाना फैनानै दालाय आंखौ फंफ्रोमबो खोथायावनो रायनो बुंनोखौथ' आरो मा गोरा? नों बहा थांनो थां, नाथाय आं जेरावबो थाङा। नों थाङा होनब्ला जागोन नामा? नोंखौ आं बेयाव दोना। नों आंजों थांफानो नांथारगोन खि नांथारगोन। थौ गोख्रै, नों आंजों थांफानो नांथारगोन। थाङां। थांमाराना नोङो? थाङा बुंदों नालाय थाङा।
आंखौ आइ दावखाया एथ'ग्राब मोजां मोजां ओंखाम ओंख्रि संना जाहोनो नागिरदोंमोन, बेखौबो मोनजाबोआखै आं। थां आं। बे गथ'नि खर'आव जोबोर गाज्रि भाइरासआ हाबबाय। दा बे गथ'खौ आं बोरै बुरखायनानै बोरै लाना थांनो हाबावगोन? माबा मोनसेथ' खालामनो नांथारगोन बेनिफ्राय लांनो थाखाय, नङाब्ला बियो दिनै जिफोरखौ बुंदों गाबोन सबने रालाङोब्ला बेखौ माब्लाबाबो फेंनो हानाय नङा। खोनासंलाय जाफुं, नोंनि बाबाखौ नों नायनो हास्थायोना? आंनि बाबायालाय गाज्रि मानसिसोबा? आंनि बाबाया गाज्रि मानसिखायनोसो जेलाव थाहैनो गोनां जादों। आं बेखौ मानो नायनो? नाय आं। बिफानि खोथाखौ सोर खोन्थाखो बेनो? बियो दिनै बोरै बुंनो हाखो बिफाया गाज्रि होनना? जाफुं, नोंनि बाबानि सोमोन्दै सोर मा बुंदों? रावबो बुङाखै, आं हारसिंनो सानदों। जाफुं, नोंनि बाबाया गाज्रि मानसि नङा। नोंनि बाबाया जोबोर मोजां मानसिसो। नाथाय नोंनि मानसिखौ माखासे गाज्रि मानसिफोरासो फावथिना खालामनानै जेलाव हरदों। दा नोंनि बाबाया नोंखौ जोबोर नायनो लुबैदोंनो। आरो बाबायाना, नोंनि बाबानि मेगना मेगन नुयै जाबायनो। दा बेयावखायनो नोंखौ खनसे नायस्रानो होननानै बुंदों। नोंनि बाबाखौ नों मोजां मोनोब्लाबो मोनाब्लाबो नोंनि बाबानो नोङो नोंनि महरखौ खनसेल' दिन्थिनानै फैदो थौ। थांगोन ना? थांगोन ना नोंनि बाबाखौ खनसे नायस्रानो? थांबायसो गथ'आ। जेने थेने बायदि बायदि बुंनानै बुरखायना लाना थांनो सानदोंमोन। हागोन ना हालाथाय? जेरैखि जाया बेखौ दिनै आं लानानैसो थांथारखागोन।